Hello guys, welcome back to my YouTube channel. So दिनै आङो दुधनि बाजाराव थांनो ओंखारदों। बेंकआव माखासे फिसा खामानि दंमोन। So नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। बेंकआव सफैबायमोन जोङो। नाथाय मा खालामनो एसेबां गोलाव लाइनखौनो बाङा खर'सो साखाङो। उपाय गैया लाइनथ' जानानै नांगोना कर'ना सिटुएशन टाइम। बेंक सिङाव एसेबां हाबनो होआ 10 जनसोबा हाबनो होयो। लाइन जानो बरिं नांनायखाय दसे गेमखौनो गेलेना थाबाय जोङो। आं जेब्ला Insert the last updated page. बेंकनि खामानिखौ फोजोबना जोङो रेस्टुरेन्टाव जानो हाबबायमोन। स' आङो एसेबां बुंबाय थाया, नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम। हम रहे या ना रहे कल याद आएंगे ये पल ये है प्यार के पल। चल आ मेरे संग चल चल सोचे क्या छोटी सी है जिंदगी कल मिल जाए तो होगी खुशनसीबी। हम रहे या ना रहे याद आए हम रहे या ना रहे कल याद आएंगे ये पल ये है प्यार के पल। Then when you want to see. Aku kerasa kan? Kan diri gua. Kan diri gua. Nah, that's it. Kamu di balas ni. Kamu di balas. Terus belum ditanya. Apa yang ini? Nama dia kali dia. Tangkap itu. Uy, lagi pala lang. Kalori. Tangkap ini. Kau nak? Jangan lupa. Belum ko na din. Apa yang nak? Tidak ada kita. Tidak ada. Meron.
Lagi dia lu, tong ni ngong keren ya. Kalau video ini dan dulu. Keren ya, Bo. Ya, pakai pelan pelan aja. Sebelum hujan. Alam na kung naliliit ang lang. Kaya, sago. Kutkun guru mo ang diba? Dito na ako record. Nakalakan ako. Ablang.